गोसोथोनायाव मोजां मोजां बाथ्रा रायलायनाया ओंखाम खबसेखौनो राननानै जालायगोन होननाया बे टटेल जिर'। खुलुमबाय साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि बे बिटिआर इनफ' चेनेलनिफ्राय आरो साफ्रोमखौबो बरायनानै लाफिनबाय। स' आङो दाखालि बुंनाय बायदिनो आं दिनै फिन भिडिअ लानानै फैफिनदों। बेनो जाहैबाय मा सिख्लाफोरनि सायाव आं दिनै बुंनो नागिरबाय। माने सिख्लाफ्रा माबायदि हौवाफोरखौ नायनानै गोसो थोनांगौ, जेरै माबायदि हौवाखौ जुदि नायनानै जुदि गोसो थोयोब्ला बिथांमोननि संसार जानाया सुखि गोजोन जागोन आरो न'खर संसारखौ मोजाङै दैदेनलांनो हागोन। आं बेनि सायावनो दिनै नोंथांमोनजों रायलायनो फैदों बा नोंसोरजों आं दिनै शेयार खालामनो फैबाय। स' आं भिडिअखौ गोबाव खालामालासेनो आङो भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै, फैदो। स' बाथ्राया जाहैबाय मा आंगो अनजालि आरो लाइमोन अनजाथाव लाइमोन देरफुनाय सिख्लाफोर बेबा हिन्जावसाफोर, आं नोंसोरखौ दिनै मोनसे बे चेनेलनि गेजेरजों आं खावलायनो नागिरदों। बै भिडिअ'आव आं होनबाय सेंग्राफोरनि सोमोन्दै होनबाय जे सेंग्राफ्रा माबायदि हिन्जावखौ हाबा खालामनांगौ आं बिनि सोमोन्दै खिन्थाबाय। स' थिग बेबायदिनो आं एखे बाथ्राखौनो दिनै आं नोंसोरजों शेयार खालामनो नागिरबाय हिन्जावफोरनि थाखाय। मानोना मेनलि जाहैबाय मा जों हिन्जावफ्राबो बिराद साननांगौ। हिन्जावफ्रा जाहैबाय मा जों माबायदि हौवाखौ जों गोसोथोनानै माबोरै जों हाबा जानो। हौवा जुदि मोजां मोनफ्लांबायाबा नोङो मा जागोन, बै हौवाजों नोङो माने सानफ्रामबो माने मा होनना बुंगोन दल जागोन। नों बेजों बुजानाय, सैसे खालामजानाय, सम्पतिनि सैसे खालामनाय, मानिबा मोनसे सैसे खालामनाय, दा बैफोरबायदि माखासे थासारिफ्रा फैयो आरोखि। दा ओंखायनो आं नोंसोरखौ होनो नागिरदों, सेंग्रा नुब्लानो मा होननानै बुङो, सेंग्रा नुब्लानो मा खालामनो नाङा, गोसोथोनो नाङा आरो। सेंग्रा नुब्लानो गोसोथोनांगौ बे नङा। चल देख रही सेंग्रानि माखासे बिहेभखौ जों मिन्थिनांगोन, आखल आखुखौ जों मिन्थिनांगोन। सोरबा सोरबा ओरैबायदि थायो, नोंखौ फस्थायनो थाखायनो, नोंखौ माखासे हाखराव खोलैनो थाखायनो नोंखौ अनफ्लानानै नोंनो सानफ्रामबो मबाइल रिसार्ज सोनानै हरबाय थागोन। बा हारसायानो जा आरो बर'आनो जाया मानो नोंखौ मबाइल रिसार्ज सोनानै हरफ्लाबाय थागोन। नोंहा बेखौनो नुनानै साननोसै नङा होमबा, आरो नोंजों गोदै गोदै रायलायहरनोसै। नोङो बेखौनो साननोसै मा बे हौवाया जि मोजां नङा होमबा, आंखौ जि मोजां अनगोन नङा होमबा। उनावहाय नों मा खालामसै, नों बेखौनो दाना गोसोथोनोसै आरो बेजों नोङो हाबा जानो नोङो थि मोनसे थिरांथाबो लाना फैनोसै। उनावहाय नुबाय नोङो मा, नोंखौ मोनखांनायनि उनावनो बे हौवाया दाना मा खालामनोसै, नोंखौ सैसे खालामनोसै, नोंनि सायाव सुखुवा मोनलांनोसै, मास मोनसे मास मोननैनि उनाव नोंखौ नारगारनोसै। दा बेबायदि गोबां थासारि जोंनि समाजाव जाफ्लेगासिनो दं। रुको जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। ओंखायनो आं नोंसोरखौ होनो, मानोना मान सम्माननिबो खोथा दङ। ओंखायनो नोंसोर मोजां हौवाफोरखौ बासिनानै नायनांगौ, बिनि आखल आखुखौ नायनांगौ। बियो बेसेबां जौ लोङो, बियो बेसेबां सिगारेट सोबो, बेसेबां थांखु सोबो, बिनि मेन्टेलिटिया मा रोखोम, बिनि स्टाइलफ्रा मा रोखोम, बियो माबायदि थायो। मानोना मानसिखौ एसे एनै हमनो हायोना मुखफ्राव, बिनि स्टाइल लानायफ्रावबो जोङो हमनो हायो। बिनि फाख्रा सिख्रा स्टाइल लायो सोरबा नङा होमबा, खावथिं खावस्लां स्टाइल लायो, माबा मोनसे लायो। दा बेफोरनि गेजेरजों मानसिनि आखल आखुखौ, बिनि गाननाय जोमनाय, बिनि माखासे रायलायनाय फाव फेसन जेरावबो बेयावनो हमनो हायो। मानोना थैजासे संसार जानायनि खोथा दङ नालाय, ओंखायनो नोङो बबेबायदि हौवाखौ मोनोबा नोङो नोंनि संसारा गोजोन जानो हागोन, बेफोरबायदि हौवाखौ नायनांगौ। आरो आं नोंसोरखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंसोरखौ दिनै मोनसे खोथाखौ आङो सांग्रांथि हरनो आङो दिनै नागिरखाबाय। जायफोर लाइमोन सिख्लाफ्रा दिनैसिम गोसो थोनायावहाय नांथाबनानै दङ, आं बिसोरखौ खावलायदों। बेनो जाहैबाय मा, जाय हौवाजों नोङो दा रानिं गोसो थोलायनायाव दंगासिनो दं नङा होमबा, रानिं गोसो थोलायनायाव दंगासिनो दङ, आं खावलायगोन नोंसोरखौ माब्लाबाबो बे हौवाजों नोङो देहायारि सोमोन्दो दा लाखि। मिथिदोंना आं मा होनदों? जाय हौवाजों नों गोसो थोलायदों बेजों नोङो देहायारि सोमोन्दो दा लाखि। बिराद गिदिर नोंनि थाखाय, नोंनि जिउआव बे खैफोद लाबोगोन, आं खाबाय। मानोना ओरैबायदि थायो, गासिबो हौवाफ्रा नङा, ओंखायनो आं होनदों मोजाङै बासिनांगौ। माखासे हौवाफ्रा बेबायदिनो गोसो थोफ्लायो, गोसो थोफ्लायनानै नोंखौ बमबायनो हाबाथाय, नोंखौ माखासे देहायारि गोजोननाय लानो हाबाथाय नोंखौ जालदाब गारबाय आरो उनाव आरो जेबो नायस'ना नोंखौ। नोंनि उनाव मा जायो जाया नों जेबो मिथिला। बेबायदि आरो बाहाय नोङो बर' राभा माबा माबि जाथिनि खोथा गैया, गासिबो बिदिनो ओरैबायदि माखासे मेन्टेलिटि मानसि थाखायो।
नोंनि माखासेखौ माने बिसोरो हौवाफ्रा माखासे लब जानानैसो नोंखौ गोसोथोफ्लायो नोंखौ बम्बाइ होयो बिनि उनावहाय नोंखौ जाल्दाब गारदों को जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का ओंखायनो आं होनदों नोंसोरबो बैसोखौ नायनानै गोसो थोनांगौ आरो समान समान बैसोनि मानसिजों बांसिन गोसो थोलायनाङा स्पेसियेलि हिनजावफोरखौ आं दिनै खावलायगोन हिनजावसाफ्रा मा खालामगोन नोंनिफ्राय जेरैबो देरसिन मानसिखौ गोसो थोनांगौ एटलिस्ट नोङो जुदि नोङो हमना लादो 20-25 बोसोरबा नोङो बिदिनो 27-28 बा 30 बोसोर बेफोरबायदिनो माखासे हौवाखौ नोङो गोसो थोनांगौ आरोखि अब्ला नोंनि संसार जानाया मोजां जागोन बांद्राय जौ फाग्ला मानसिखौ जोङो नोजोर होनांगौ थांखु बिरि सोबग्रा मानसिखौ नोजोर होनांगौ नङाबा हाबा जाखांनायनि उनाव मा खालामगोन नोंखौ सानफ्रामबो सै सुसि खालामनानै नोंखौ बुगोन मालाबा जोख्रां जोसि खालामगोन बहाबा लोंनानै फैगोन न'खराव दुम दाखाल खालामगोन नोंखौ होखारगोन नोंखौ नायनो सुखुला बोजों बेरायनानै मालायनि माखासे सेहेराफोरखौ नुबोनानै नोंनि सायाव दुम दाखाल खालामफैसै बैफोरबायदि माखासे हौवाफोरखौ जों मोनजानो गिनांगौ ओंखायनो आं होनदों मोजाङै बासिनानै जोङो हौवाफोरखौबो जों गोसोथोनो सोलों जेन' नों सुखि गोजोनै न'खर संसारखौ जानो हायो आं मानोना हिनजावफ्राव माखासे ओरैबायदि हौवाफोरनि थाखायनो हौवा माहारिफ्रा बदनाम जायो थिग बेबायदिनो नोंसिनि गेजेरावबो माखासे बेबहार गाज्रि हिनजावफोरनि थाखायनो दिनै सारा हिनजाव माहारिखौनो बदनामबो होयो ओंखायनो आं होनदों जोंनि समाजाव ओरैबायदि मानसि ओंखारबाय हौवायानो जा आरो हिनजावानो जा देहायारि फालांगि खालामो 9-10 फरायनायनिफ्रायनो बिराद माखासे देहायारि माखासे फालांगि खालामग्रा जोंनि समाजावबो ओंखारसै दाना नाथाय आं बुंगोन बिसोरो बिसोरनि न'खर संसारा थैजासे आरो बिसोरो जिउआव सुखि रायजो मोनजानाय नङा आं 100% आङो लिरनानैबो होनो हागोन बेफोरबायदि खामानिखौ बुहुलावबो दा खालाम बिराद खैफोद गोनां जागोन नोंसिनि जिउआ मानोना मा जाहैबाय नों आं टटेलि हाबा जाला होननानै साननानै लाखानायसै बेफोरबायदि खामानि जायफोर बेबायदि खामानियाव एंगेज जानाय दं बुङामोन नाथाय आं बुंनांगौ जानानै फैबाय मानोना समाजानो आंखौ थिनबाय बाथ्राखौ जों बुंथारनांसिगोन जोङो लाखोमानानै जों जेबो जाला मानोना समाजानो बिराद गेन्दा जानो थांगासिनो दङ ओंखायनो आं खावलायदों आं आखाइ खबजोंबाबो आं खावलायगोन हिनजावानो जा आरो हौवाफ्रानो जाया मानो बेफोरबायदि देहायारि फिजिकेलि सेल खालामनाय फाननाय बायनाय बेफोरबायदि सोमोन्दोआव दा था नोंनि न'खर संसारा थैजासे नोङो सान्थि मोननाय नङा सानफ्रामबो दावराव दावसि दुम दाखालजों जागोन नोंखौ जाय हौवाया मोनलांफ्लांगोन नों आरो बिनि दल जाखागोन मानो खारन नोंहा प्रब्लेमा बेनो जे नोंनि गोथारथिखौनो गुबुन होना फैखाबाय आरो जायजोंनो थैजासे रायजागोन बे नोङो गेसाव गोफोननि बा खालायखौसो होफैबाय स' बिराद साननांगौ ओंखायनो आं नों जोबोर गोथौवै साननांगौ सिन्था धारा खालामनांगौ स्पेसियेलि हिनजाव माहारि हिसाबै नोंसोर बिराद साननांगौ आरो माबायदि हौवाखौ मोनोबा संसाराव आं गोजोन जानो हागोन बेफोरबायदि माखासे हौवाफोरखौ जोङो मोजां सिन्था धारा खालामनानै जोङो हाबा खालामनांगोन आं बेखायनो आं गोरबोनिफ्राय आं खावलायदों अननानै लाइमोन देरफुनाय सिख्लासाफोर आरो हिनजावफोर नोंसोरो सानै हयै मोजाङै हौवाफोरखौ बासिनानै हाबा ला जेन' नोंनि न'खराव हाबा जानानै मास मोनसे उनाव बोसोरसे उनाव बोसोरथाम उनाव बुलाय सोलाय जाया नांलाय खमलाय जाया बेखौ आं बुंगोन Seriously, what the fuck? गोसोथोनायाव मोजां बाथ्रा रायलायनाया ओंखाम खबसेखौनो राननानै जालायगोन होननाया बे टटेलि जिर' बेखौ मालाबाबो दासा बे पारमानेन्ट हाया बियो पारमानेन्ट होनो हाया बेखौ थाल लाखा आरो ओंखायनो सानै हयै नोंसिनि जिउखौ नोंसोर माबोरैबा दैदेनलांनो हागोन बेफोरबायदिखौ नायनानै जिउनि लोगोखौ सायख'ना लाबानो जाबाय आं बेखिनिखौनो दिनै नोंसोरखौ खावलायदों अनजाथावसाफोर बेफोरना लाइमोनफोर स' आं दिनै बेखिनि भिडिअखौनो नोंसोरखौ खावलायनानै आंनि माबायदि हौवाखौ गोसो थोनांगौ एबा माबायदि सेंग्राखौ गोसो थोनांगौ बिनि सायाव माखासे भिडिअ बानायनायखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ